তিনি নর্থ ডিস্ট্রিক্ট দলাই তে উনুকুটি ও কাইথান ডিস্ট্রিক্ট মিলিউই চিনি त्रिपुरा एम्प्लॉय फेडरेशन बाय लुआ जिजाक फेलिसिटेशन हेकेबा बरम रिमु पांदा पांदानी बरम गोनां सभापति दलाई डिस्ट्रिक्ट टीएफ नि बरम गोनां प्रेसिडेंट तेओ पांदाव फाइ मानजाकजा सिनि त्रिपुरा हास्तेनि फरेस्ट साइंस एंड टेक्नोलॉजी नि चिनी बरम गोनां मिनिस्टर अनिमेश देबबर्मा तेओ पांडाव तंगजाक चिनी करम सरानी डायनामिक एमएलए चिनी फायुं पल दांसु तंगो जोंबाय चिनी छामननि बरम गोनां एमडीसी हंस कुमार त्रिपुरा तंगो जोंबाय चिनी दलाई जुनालनि चेयरमैन श्री प्रेमलाल मौसम चिनी बरम गोनां रतीश त्रिपुरा आनि सोलाय सिगां ककनार गैथांगा बवागिनि सिंफोना दफानि सामुं खालाय फायजाक दाबु बखलाय दंको चिनी रेखा कलय बरक आगिनि सिमिनो चिनी रिजनल पार्टी नो हामजाकनाय दाबु टीडब्ल्यूएफ सामुं खाय दंको ते दांसाव आथुकजाक डिस्ट्रिक्ट नि ओ तीनटा डिस्ट्रिक्ट नि जत एम्प्लॉय नि लीडर्स रक तेवर फाइ मानजाकजाक चिनी तीनटा डिस्ट्रिक्ट नि डिफरेंट चिनी गोबांमा दफ्तरनि फाइ मानजाकजाक चिनी सेबक खालायनाय रक नरनानि खाकसांमा ते हामजाक मुंगियाफार ककनार मानि सिगां पुइलानो हामबायरियो नरकनो जे और डिस्ट्रिक्ट तीनटा मिलिउई तिनी जों खरगलै मन्त्रि गोतालायनै नरक जोंनो बरम बिमानि बागै नरकनो बेलायखौनो हामबाय तिनी जेहेतु बरम बिमानि पान्दाबा कक आमसु कलक साजारनाय ग्रै आनि सोलाय सिगां ककनार नायरक नरकनि सिगाङाव गोबांमा कक सावै थांखा कक बथमा होगाय अमनो जे जों त्रिपुरा एम्प्लॉय फेडरेशन चिनी बुबाग्रानि लीडरशिप जे कर्मचारी बदल खालायजाका टीएफ नि जे भूमिका टीएफ नि सामुं त्रिपुरा हास्तेव जत लुकुरावनो सावै मानो जे बुबाग्रानो चुबाथानि बुबाग्रानि सामुंगो बुबाग्रा बायबासाया याप्रि सेतानि टीएफ रगबो कमिया बरको सोंबाय राजनैतिक बदल बाय डायरेक्ट कन्टाक्ट दंगैनो चिनी त्रिपुरासा थांजानानै जे सामुं अ सामुंगनरक गोदालजा सावैमानो जों त्रिपुरा हास्ते अ हा जों ब अबस्थायाव दं अ हानि मालिक जों त्रिपुरासा हिजाकनाय रक दाबो ब अबस्थायाव जों गाहामनिफ्रायनो सावैमानो जों नुबै दङ जोंनि मकल सिगाङावनो बाहायखाय थिनांगौ एखेबारे फिउचाराव अ हानि बोसाजों जों बाहायखाय दंनाय जोंनि अबस्था बर' थांसगैनो आबो जेहेतु कर्मचारी बदल सेबक खालायनाय रक जोंनि समाजनि बुद्धिजीबि जों चिनी गामि आमसायाव जों हिंजाबो जों आबोनि बागै अनुभव खायमानो वानसुगैमानो जे जों बमहाय अबस्थायाव थांसगैनाय आबोनि बागैनो जों जत दिनै बाल बाक्साखे थांसा खायै चिनी बुबाग्रानो लगिरिलाय दङ चिनी बुबाग्रा चिनी बागै वानसुगै दङ प्लान गाहामखैनो खाय दङ स्ट्रेटेजी बाहायनाय
बाहायके अ दफानाव मोथांनाय अ दफानि फिउचार तामुंनाय आबो प्लान खायनाय सिनि बुबाग्राना जों शुदु आजागो लगिरिनानि ते लगिबो रिउइ दङ कि जों नुजागो जे किसा किसा एरियाव सिनि तिप्रा सारकनि बिसिंगो डिवाइड एंड रूल खालायनायनि बागै साइटोगै दंमानि आबो गोदाल पक्या आबो आगिनि सिमिनो from the very beginning it was happened but we have to think about all that things जों वानसुना नांनाय जे जोंनो जेसेबां डिवाइड एंड रूल खालायनायनि बागै साइटोग थुं आबो ते इंलिया कारण डिवाइड एंड रूल नि पॉलिटिक्स आबो जों गाहामखायनो अ हानि लुकुरक सावि मानखा जों जारे इंटेलेक्चुअल नि हिनजानाय रक समाज सोसाइटिव जों लुकुरकनो मा बुजगनाय मा फोरोंनाय जे डिवाइड एंड रूल अ पलिसि चिनि समाज चिनि तिप्रासा सोसाइटिव ते सामु नांगरिया आबो ते काम कमबो खलायलि आबो जों चिनि तिप्रासारनो मा बुजगनाय चिनि कामि दंनाय अकरा चाकरा सेराय खनाय सिखला रकनो जों मा बुजगनाय जों जेहेतु कर्मचारी जेहेतु जों मासो मासोनो दालो वाइसा जों जतनो बेतन मानलायो चिनि त्रिपुरा नि त्रिपुरा सारके बेलायकेनो जों गरिब एकेबारे जों क्राइसिस नि बरक आबोनि बागै जों चाकरिनो जतनो हामजागो जेहेतु चाकरि खाय दंबा तालब्रुम ब्रुम जों सेलारि मानो आमुबायनो चिनि नक नुखुंबो चलेनानि आबोनि लगी लगी जारा सेबक खालायनाय रक आंचलिक बदनो हामजानाय रक सेरायफुरनि सिमिनो रक जतनो नंनि कन्ट्रिबिउशन नि बागैनो तिनि आंचलिक दलग गोमानानि थांफानो तिनि नरकनि बिसिंगै नरकनि सुबा मुंतमनि बागैनो आंचलिक राजनीति बदल थांगै दङ फिउचारावबो तेबो चिनि अ आंचलिक राजनीति बदल राग जों खालायनाय जेहेतु चिनि लगी चिनि बुबाग्रा फांफांखै चिनि गोसोखांगो हिमै दङ चिनि बुबाग्रानो जों शुदु लगिरिनानिसे आगियै सरकार चालक मारक जों नुखा आजरारगो जों चिनि हुकुम मुकुमनो मोथांनानि बागै चिनि जारा राजनैतिक हायखबा आंचलिक राजनैतिक बदलनो हामजानाय रकनो गोबां बाबेनो दमकि रिखा गोबां बाबेनो जोंनो धामा चाफारिनानि बागै बर' आफरो चाइटोगा लाइमानि रक जों नुजागो फिया तिनि जों अ हाओ जों तिप्रासा हिनै ताबुक जों खा कुवार खायनो सारागो चिनि हुकुम मुकुमनो मोथांनानि बागैबो जों ताबुक खा कुवार खायनो साम ताङै मानमानि जों नुबै दं बे तिनि जों तिप्रामथा आचायै जों अ हाओ चिनि महाराज चिनि बुबाग्रानो लगिरिबै जों अ हाओ ताबुक खाग्लाब चिरिनो जों फुनुगैमानो जे जों चिनि खानि ककनो चिनि मुचुंमानि ककनो जों ताबुक सावै मानखा उदाहरण हिसाबै जों सानानै मुचुंगो जे जों आगिरगो चिनि रोमान स्क्रिप्ट तैरगो जों गोबां आन्दोलन खालायो हायफानो जों खरां गुवार खाय खरां खतर खाय जों सारा गैया दिनै जों ट्रिंनि बागै चिनि बेसि खोथानो जों पालायनायनि बागै रगो जों गोबां थाय रगनो चिनि प्रग्राम रक खायाखै ट्रिं रक खालायनानै नंगो किन्तु जेबाबे दाबो सारा त्रिपुराव न अब पिसारजा जे चिनि दफानि हुकुम मुकुमनो मोथांनानि बागै जे सामन खालाय दंमानि आबो जों नुबै दङ आबो एकमात्र सम्भब चिनि बुबाग्रा दंमानि बागैनो इनके तिनि जों बुबाग्रा दंमानि बागैनो त्रिपुरा हानि फातार हास्तेनि जे लुगु फायनाय रक बांलादेशनि जे फायनाय रक जोंनो मकल अन्य रकम खाय नासिगै मा दङ जेहेतु चिनि बुबाग्रा डाइरेक्ट सेंट्रल गभर्नमेंट बाय
যে চুক্তি খাইমানি আবার নুগুই বড় বখরক মিহিমজাগন কিন্তু जों বিশ্বাস মাখলাইনে চিনি বুবাগ্রানি উপর যে চিনি মানথাই সপ্তাহে চিনি যে কনস্টিটিউশনাল যে অধিকার সাংবিধানিক যে অধিকার যে মাননানি নাংমানি আবার দ্রুত দ্রুত মাননানি দিকে থাङै दङ চিনি नाहारमुं चिनि सामुं अमन हमनाय जे जों थानसाखाय मा दंनाय जों थानसाखाय दंयाखाय बयजोंनो अ डिवाइड एंड रूल खालामनायनि सुबिदा माननाय आबो जों साय मान दं बिदिनि जों ठीक আছে जों सरकाराव हाबका हायथानो जों चिनि मतेखायनो जों सामुं खालामनायनि जाय दंनाय चिनि मते बोलते जों खरगनै मिनिस्टार दङ जों चाइटकनाय चिनि एमएलए रक बिसिंथिबो चिनि सामुंनो क्राक खालामनानै चिनि मानथाय सप्ताय दिप्रासानि हामग्रायनि बागै जों कक सानानै दिप्रासा रकनि बागै जेकुनु मूल्य जों चिनि कुनो अधिकार जाते जों माया तांथुं आबोनि बागै जों चाइटकनाय चिनि केबिनेट থেকে চেঙ্গै चिनि एसेम्बलियाव जों आगि जेबाबे सामुं खालायफायाव जेबाबे कक पिसाव दाउबो जों कक पिसानाय जों नांखांखाय जों रेडि दङ जेकुनु बाबे बुबाग्रानि लगि दङ बुबाग्रा जे सामानि जों आमनो खाजेनि बागै रेडि दंनाय नरकनि लगि नरकनि सुबासु जों नांगौ टीएफ हायकेबा त्रिपुरा एमप्लयी फेडारेशन नरकनि लगि जों बेलेगखेल नांगौ लास्ट जे चिनि चिनि पार्लियामेंटारि जे पार्लियामेंटारि इलेक्शनावबो जों चिनि बुबाग्रानि बिबिजे चिनि कृति सिंह देबबर्मानाव जों गोबां बुटबाय गोप्लायखाय रहरका ताबुक एमपि इंखा पार्लियामेंटाव थाङैबो चिनि त्रिपुरा सारकनि कक सानाय आबो जों सायमानो बककनो सानाय त्रिपुरा सारकनि जे हुकुमु मुकुमु जे लाइथांनाय इतिहास रग जे बुंबायमानि चिनि अजागाव चिनि महाराष्ट्रनि बुमुंगै जे कलेज इउनिभार्सिटी रग दंबायमानि आबोथ दङनो बनो कारिबो चिनि त्रिपुराव जे जों बेकायदाव गलाय दंमानि चिनि जे अधिकार मानना नांमानि आ अधिकारनि दुइबो पार्लियामेन्टआव दाबो कक साजाकसिनाय लाइथांनाय सालाव गोबां एमपि जों नुखा जों अमहायखै दल दलखाय पालखाय थानसाखाय जों एमपि रहरमानि जों आबो नुयाखौ फिया ताकलाय जों जतनो थानसाखाय सबाखलायनो चिनि एमपि रहरमानखा आबो जों चिनि बुबाग्रानि प्रति जों गर्व फिल खायनानै नांगौ किताबो जेहेतु दिनै अजागाव फेलिसिटेशन हायखौ गरम रिमुं पान्दा अ पान्दाव आमसे कक्ट साजाकनाय गरै हिनपानो अ कग्रनो मुइतु मा खालायो जे जों दिनै जेबाबे थानसाखाय सामुं खालाय दंमानि गिसिसा बरक एदिक सेदिक उंगै दंमान आमो बाय कुनु प्रब्लेम गरै कारण जों बरक मनुष्य उंगै आसाय फायखा जों सालसा मा थैनाय आव जों देबाकनो सावैमानो किन्तु थैनायनि सिगां चिनि अ दफानो चिनि अ त्रिपुरा सारकनो जों यक सामा रिक्लांनानै नांनाय अ यक सामानि थानि निनि आनि जतनिनो सुबासु जतनिनो चाइटमुं दंनानै नांनाय खरकसा महाराज सायचुंबो दफानो मोथाङै गलांमानिया आं सायचुंबो गलाङै मोथाङै गलांमानिया नों सायचुंबो मानिया आवनि बागै जों बेबागनो अ हानि बुसाहिनै जों सामुंमा खायनाय बुइनि गोबां टेन्टाय मानि कक बुइनि डिवाइड एंड रूलनि कक रनो जों खुन्जौआव नाहारियावै बोसोरगांगो जों आगुबै मा थांलायनाय आबनो नंनि थानि आनि रिक्वेस्ट नंनि थानि आनि आपिल दंनाय जे जों ग्राक खेमा दंलायनाय चिनि त्रिपुरा मथा YTF TWF बरको नरकनि लगियाव दंनाय नरक बरकनि लगियाव मा दंनाय अ माहायखेनो जों थानसाखाय सामुं खायलायै बोसोरगांनि सालतेबो ग्राक खाय चिनि बुबाग्रानो लगिरिनानि उंथुं हिनो आनि किसिसा कक सामानि अरनो पायनाय जतनो हामबाय बुबाग्रा आयुग लथुं TF आयुग लथुं हामबाय खुलुमबाय।